Saya karmatanga oh hano angle hano marut matangnya ya karmatanga saya karmatanga oh hano angle hano marut matangnya ya karmatanga saya karmatanga salsani bagai hao raina pai mania kaitoni thani o kithe mathana Apakah bisa jadi buka? Apakah bisa jadi buma? Apakah bisa jadi bidok? Apakah bisa jadi bukarajuk? Apakah bisa jadi besajuk? Apakah bisa jadi bekara milan dari yang? Nepal Silan. Oh, Nepal Silan di sana. Isu boleh sih. Boleh. Sistem besar. Adminit kan ozum sini borong menang sini bagi dofan bagi lang mama di sana bisu di borong bagi sini eba sengmung suri mungrok phe je sake phano jungno sahorna ta pojadi nono chuba hornai phiani ni bagai suri na jung je pu phano tiar set oh hano angle hano marut matangnya ya karmatanga saya hari dalam situ amban nung boti prang pun jeng sok lai man jeng lai kaisa nung ngai ngahli besar jeng lai jeng eta besar kon Một thằng này liếc, nó rồi FR được khai ra, FR hả? তিনি আগুলিনি একটা টিম ওর তাকে বিশ্বজিৎ দেববর্মানি নগ ফাইকা চিনি ওর তিপ্রামথানি আদং রক্তঙ্গ আইন পিটিনি আদং রক বতঙ্গ ডিওআইপিসিনি আদং রক বতঙ্গ হিউম্যান রাইটস অর্গানাইজেশননি বরম গোনাं আদং রক বতঙ্গ একটা জয়েন্ট অ্যাকশন কমিটিनि आदं रग गतै जुदा जुदा गोबांमा बदलनि आदं रग जों प्राय 50 जननि একটা टीम ताकु बिश्वजितनि नगो जों फाइका एवं फाइ बरगनि खादुमाव जोंबो फाइ बरग बाय मानजाक फाइका जिनिबो खादुजाकनो जों अरो दिनै गोबांमा कक खनाय दैबो जिनि बिसिं मानसुकमानि जों फाइजागो 144 जारि ख्लाइजाक জাগাও যেদিনও ববুথার জাগো আরো কোনো প্যারামিলিটারি ফোর্সেস বা এডিকুয়েট ফোর্সেস রেজাগিয়া ফিয়াবা বিশ্বজিৎ দেববর্মানো বুথারমানি উলো বিনি ডেড বডি যখন নেপাল তিলাও তুজাগ নাই আজ ওরাও পর্যাপ্ত পরিমাণে সাফিসিয়েন্টলি প্যারামিলিটারি ফোর্সেস সিআরপিএফ আরো মোতায়েন খাইজাকা मकक रंनो खनाय जों दिनै दिप्रा हास्तेनि जिनि दफानि जत्त बरक बेलाय वानसुकथाय दं
बोथारियानि आगे आरो कुनो फोर्सेस रिजा गया बोथार पाइमानि उलो हंके आरो फोर्स तिनी गोबांमा हासगो जों नुगो TSR एबा पैरामिलिटारी फोर्सेस नि कैम्प रिजागो फियाबा जिरानिया हाय रानीर बाजार हाय बा निनी कुमार घाट हाय विभिन्न जागाओ जेखाने चिनी तिप्रादो फानी बरक रक गरै आरो किन्तु कुनो पुलिस बा पैरामिलिटारी फोर्सेस नि कुनो कैम्प रखनु गेस तो मोबा त्रिपुरानि सरकार बा जे हायुं न चालक तंनाय बरक चिनी बरकनि बागै वान सुगिया जों थैतों जों थांतों आबो बरं थानि कक कतरि आबो नुकजाक खातिनि अरो फाइजों आबो नुखायजे जों कं साना मुसुंगो दफा थानसा मा तंनाय दफा तिनी मकल तेबो मा फियकनाय तेबो कामके मा नायनाय जोंनो बुइ जतन केबेल खे नुकनाय जों कराखे बसालायनो किन्तु जों तिनी समय तांलायखारो एवं बुइनि दफानि बरक रक बाय तानलायनान बुलायनान अकगनो जों साया anyone can speak anything but we have never provocated any group of people to spread the communal sentiment in Tripura. We want peace and communal harmony in Tripura. जों नायो बुइबो शान्तियो तंथुं जोंबो शान्ति तंनाय जों शान्तियो तंथानि केबता एक थुं जोंनो जदि एक खांके जोंबो किन्तु जों थानसांखाय जे दफा ब्रिटिश रगनो थांगै युद्ध खलायै द्वितीय विश्व युद्धओ जापानिज फोर्स न परास्त खायनाय दफानि बरग्रब जोंनो किन्तु केबो बेलाय जुगियानि तावान सुक्तंनाय जों बुइनि दफानो मेसेज रामुजुंगो संखा बाया जिनि बखा ताबुबो जों शान्ति नायै जों किन्तु बुइनि दफानि एगेन्स्ट जों थांगिया जिनि बरगनो सेटलमेन्ट रेनान थांदानि बिनि नक गाना बरिजाक नाया आङो कगनो तेई वैसा फिलिमा सावाय आनि एडिसि बिसिं रिजाकनानि जागानो सितिनि बरक अरो केबेंगै दंबाय दफानि ताखुरक जों मासि जानाय बेलाय खायरु मासिंसा तिनि नरक नुविन दंगान गाना बिनि ताखु बिश्वजितनि बिहिक तै बिनि बकराजक बिनि बगरा रुबसाजाक एवं बं जास्टिसनि बागै जों जत मथानि आदंदक जों सालायका जों आगरतला फिरक थानाय बुबाग्राबो फायनाय हाई लेवल एक कमिटि खलायै बिश्वजित देबबर्मानि जास्टिसनि बागै जों डिमान्ड प्लेस खायनाय तिनि त्रिपुरा सरकार जारा चालकनाय बरनो जों मासाव आबो बीजेपी फानका बाते गुबुननि मथापानका सरकारो जारा तंनाय नरक लामाओ केन्डेल मिसिल सिमि खायय हमसां मिसिल सिमि खायय जे बरग्रक बिश्वजित न बुथारका ताबु बनक बरु सिनेमायाखौ आं अनिमेश देबबर्मा जगदीश देबबर्मा अनंत देबबर्मा जों व्हाट्सएप ग्रुप अफ भिडियो क्लिपिंग्स नायसे जोंसे खुनिनबु मुंसि दंका त्रिपुरा पुलिसनि बरग्रक 70 बछर रम्बि पुलिस डिपार्टमेन्ट चालुगै नक ताकबु नुगियाखौ खुनिसाबो मकि जोंनो थंना नायो तिप्रासारो किन्तु त्रिपुरान सरकारनो क्षमा ख्लायग्लाक तिनिनि मन्त्रि खना मन्त्रि दंलाक जों ताकबो कयो जिनि अमु डिमान्ड जे बोथारनाय रंनो अति सत्तर बर्ण रमजाक नांथुं तारपर सुकुबुनि कक गाइज तिनि बिश्वजित बोथारका खना ते खरकसा अगुरनो बोथारग्लाक खना दीपुनो बोथारग्लाक तामो ग्यारेन्टी तं बिनि बागै जों दफा थानसाकलाय जे कालप्रिट रक मानजा ग्यासाक जिनि आन्दोलन चलिरि जों मातलांनाय आं गोबां कक साया जत फाइ मानजांनाय ताकुक बुकुक रक पीस एन्ड हार्मनी मेंटेन खालायदि बुइबाय जों बुलायना तकलायना थाङो जों जास्टिस सिनाय अमन चिनि कक जास्टिस आइन दिगे सेफ साबदिगे जों थानाय कारण ल एन्ड अर्डार से एडेनो क्वेश्चन खायजांनाय दिनै बुइनि बसंनि आन्दोलनाव बुइनि बसंनि बन कल खरसे इनोसेन्स बिश्वजित देबबर्मानो बिनि डिउटिनि फिरु फाइफ्रु बनो बाहायके बोथारमानो हमके बेलाखे हमको क्रिमिनल हमके बेलाखे क्राइम कतर आबन बागे जों उइलानो ताबो जों नेशनल ह्यूमन कमिशन जों अलरेडी कमप्लेन रहका नेशनल ह्यूमन राइट कमिशन बरक अबनो इन्वेस्टिगेशन खायनो आबन यागुलोनो दिनै जों बरनि जे एफआईआर खायमेनि जोंहा कपि रिसिप्ट कपि माखा बन एफआईआर कपि मायाखो आबो मामोन यागुलो जों बरनो बाहायके लिगेल
फाइट खायथारनाय राइट्सनि बिथिंथि लिगेल सिस्टेमनि बिथिंथि जों आबोनो जों साइड दंनाय बेफोरनो जों सुबानाय ओंगा चबामान बिथिङाव जेटा पारपिट्रेटर जे खालायनाय जे बरनो बोथारनाय आबोनो पानिशमेन्ट मारनाय पानिशमेन्ट होया हांखाय जों जत ह्युमेन राइट्स जों इंटरनेशनल किबा नेशनल जों जत दिगिनो अबनो जों साइड दंनाय जों बाहाय जास्टिस माना बागै आबन बागै जों अलरेडी प्रिपेयर खाय जों अलरेडी सबमिशन रखा जों ताबुक जे बन टाइम बन जरा जों आबन नासिनि दङ गाबन साथे साथे ताबो लागा जों खाना पाइके तिनि ता लागा बर रम्याखौ गा रम्यानो जों गभर्नमेन्ट आर्ट्स खायने पुलिसना आर्ट्स खायने जेटा बरनो दतिनो रमनांथु रमे पानिशमेन्ट नांथु as per the law गाबो रिया गाके जों तेबो कुसुक बेरामो थाङै जों बिनि जास्टिसनि बागै जों फाइट माखायना कारण अब दिनै शुद्ध ह्युमेन राइट्स होनै जे एंगल जों थाया अब सारब जों as a ST atrocity Act 1989 आबोनि जे सेबसाब दंमानो आबोनो तिबो जों बिचार जों नायने जों कमप्लेन अलरेडी उनको ड्राफ्ट खायफेका जों अब रहनाय गते जों ताबो अब खनाका जेटा बिनि बकरा जेटा जे पारपिट्रेटरनि जे बुं मानखा आबोनो एगेन्स्ट अफ पार्टिकुलर केस खायने हनि साजा जों बरनबो जों आ केस खायथिने जों बरन सुबानाय जततुक जेसिनि सेबसाब दंनि बिसिङाव अब हाकेन जों पीस एन्ड हार्मोनिटी लीगल सिस्टम तै थाङै जों जास्टिस जों माने बागै जों ट्राइ साइड टु बि दं